बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा समाव जों दङ बड'लेण्ड खुंथायनि इन्टारिम काउन्सिलनिफ्राय EM जाबोनाय 2 टार्म्स बिथाङा बिसायख'थियाव देरहादोंमोन BPFनि जानानै 2015 मायथाइनि बिसायख'थियाव बिथाङा जेनदोंमोन AIUDFनि बिजाथिनि आखायाव रबार्ट नार्जारिनि आखायाव मिताराम बसुमतारी बिथाङा BLTनि हम सेक्रेटारिमोन हम सेक्रेटारि जानायनि उनावहाय बिथाङा जेब्लानाखि 2003 आव BTC एकर्ड जायो BTC एकर्ड जानायनि उनाव इन्टारिम काउन्सिल जायो इन्टारिम काउन्सिल जानाय समाव बिथाङा सासे मावफुं सोद्रोमा हिसाबै थिसनजादोंमन हाग्रामा महिला दैदेननाय BTC सरकाराव बिनि उनाव 2005 मायथाइयाव बिसायख'थि जादोंमोन बे बिसायख'थियाव बिथाङा BPPFनि बिजाथि जानानै गसङो आरो हाग्रामा महिलाजों लोब्बा जानानैहाय बिथाङा BTC सरकाराव बाहागो लाफायो EM महरै एग्रिकालचार डिपार्टमेन्टखौ बिथाङा मोननो हादोंमन 2010 आव बिसायख'थि जाबावदों नैथि खेबनि थाखाय बेवहाय BPFनि जानानै बिथाङा कन्टेस्ट खालामो आरो देरहायो 37 नं धनश्री बियाबनिफ्राय धनश्री बियाबा थांनाय 2022 मायथाइ आरो 2010 मायथाइयाव देरहासार जादोंमोन मिताराम बसुमतारीनि बिजाथि देखांनाय जाउनाव 2015 मायथाइयाव मिताराम बसुमतारी बिथाङा BPFनि जानानै कन्टेस्ट खालामबावदोंमोन नाथाय AIUDFनि आखायाव जेनो रबार्ट नार्जारिनि आखायाव बे खेबाव रबार्ट नार्जारि बिथाङा AIUDFनि टिकेट मोनाखिसै बिथाङा BPFजों जइन खालामदोंमोन MCL जानाय समावहाय बिनि उनाव कंग्रेसआव थांदों आरो BPFआव हाबफैफिनदोंमन आरो बिनि उनावहाय बिथाङा AIUDFआव फैफिननो नागिरदोंमोन नाथाय AIUDFआ बिथांखौ फोथायना लायाखिसै मिताराम बसुमतारी बिथाङा BPFनि टिकेट मोनैनि चेलेन्ज खालामनानै बिथाङा AIUDFआव जइन खालामो आरो AIUDFनि बिजाथि महरै दा गसंनानै दङ मुंख'नो गोनांदि बे खेबनि बिसायख'थियाव AIUDF आरो कंग्रेसआ माने जइन जालायनाय जादों जुक्त भाबै बिथांमोना इलेक्शन दावहायाव ओंखारदों आरो धनश्री बियाबनि बिजाथि महरै कंग्रेस आरो AIUDFनि जुथाइ पलिटिकेल एरेन्जमेन्टआव बिजाथि देखांदों मिताराम बसुमतारीखौ जों बिथांनि न'आव दा दंफैयो बिथांनो जोङो खुलुमनाय होदों सिबिनाय होदों नोंथांनो सिबिनाय होदों खुलुमबाय बड'लेण्ड इंखंनिफ्राय फैनानै आंनिसिम जिखिनि BTCनि सोमोन्दै खबर लानो फैनो थाखाय गोजोननाय होबाय बाथ्रा जाहैबाय नंगौ BPFनि टिकेट बिदोंमोन होनो होन्दोंमोनबो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा लास्ट मोमेन्टआव होनो हायाखिसै बिनि थाखायनो आङो AIUDFजों रायलायबाय जे आं AIUDFजों थांनोसै जइन जानोसै जइन जानायनि उनाव टिकेट लानोसै लास्टआव होथ'वाखैमोन सेकेन्ड टाइम थांनायनि उनाव कंग्रेसआ मोनसे समस्या दं फिसा कंग्रेसनाव बुंनांगोन कंग्रेसआबो एलायन्स दं जेला दा NOC होबाय कंग्रेसआ बेनिफ्राय कंग्रेस NOC होनायनि उनाव लास्ट मोमेन्टआव AIUDFनिफ्राय टिकेटखौ होनाय जानायसै आरो बेनिफ्राय आङो टिकेट लानानै न'आव फैफिनबाय जोङो फर्मेलि नमिनेसन दाखिल खालामबाय आरो नोंथाङा गोबाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजोंबो सोमोन्दो दंमोन बिनि उनावहाय BSc एकर्ड जादोंमोन 1993 आव बिनि उनावहाय BScआ बर'फोरनि थाखाय थोसारनाय नङा होननानै आन्दलन खालामफिनो BLT गौथुमनि गेजेरजों आरो नोंथाङा BLTनि सासे मैखोम मावथिमोन हम सेक्रेटारि बिबान नोंथाङा दंमोन बिनि उनाव सुक्ति जाबाय 2003 आव 10 फेब्रुवारियाव BTC एकर्ड बे एकर्डनि उनावनो इन्टारिम काउन्सिल जादोंमोन BTCनि बेवहाय नोंथाङा मोजां रल प्ले खालामनो मोन्दोंमोन EM जानानै 2005 आव इलेक्शन जादों BTCनि बेवहाय नोंथाङा देरहादों आरो बेवहाय EM जादों 2010 आव नोंथाङा BPF जानानै इलेक्शनाव कन्टेस्ट खालामनो मोन्दोंमोन देरहादों EM जाबावदों नाथाय आनलाकिलि थांनाय 2015 आव नोंथाङा जेनदों आरो जेननायनि उनावहाय नोंथाङा अब्लाबो BPFजोंनो दंबाय थायोमोन BPFनि सासे मावफारि जानानै दंमोन नोंथांनि बे टिकेट मोनै बे खेबनि टिकेट मोनै होननायाव बयबो आसरित जानो गोनां दङ आसरित जादों आरो नोंथाङा माबोरैहाय माने बे बर' हारि थामोन्थानि दावहायाव गावखौ बावसोमनाय हिसाबै नोंथाङा दिनैनि समाव AIUDFआव बोरै जइन जानाय जाखो खारना जाहैबाय जइन जानाय जायैनि खोथाया नंगौ दुखु मोननायथ' थाबाय हाग्रामानि सायाव
ओंखायनो लास्टलि आंनि पार्टी कलिगफ्रा रायलायबाय रायलायनायनि गेजेराव जे जोंबो थाफानोसै फार्स्ट टाइम आं इन्डिपेन्डेन्टलि मुभ खालामदोंमोन खिन्थु सिम्बल गैयाब्ला हारसिङै इन्डिपेन्डेन्ट गेलेनाया सम्भब जाया ओंखायनो लास्ट मोमेन्टआव आंखौ कंग्रेसनि मानसिया एप्रोच खालामफैदोंमोन एप्रोच खालामदोंब्लाबो आं एग्रि जायाखैमोन सिन्था खालामनांगोन होननानै साननै सानथामसो टाइम होदोंमोन बिपिएफनि टिकेट हैनि उनावसो आङो बे डिसिसनखौ लानाय जाबाय जे गमामायैनो फैगौ बिटिसि इलेक्सनाव इन्डिपेन्डेन्टलि गेलेयाबासिनो ENGKHOंआवसो आं गेलेनांगोन बिदि मोनसे फाइनाल जाबाय आरो दा जों बेनि सोमोन्दै उनाव रायलायनि पलिटिकेल फिल्डखौ जों उनाव रायलायगोन गिबियावनो जों नोंथांनि जिउनि बाथ्रा मोनथिनो लानो नागिरदों नोंथांनि उन्दै समनिफ्राय जागायजेननानै दा समसिमनि जिउनि बाथ्रा बेवहायनो फैगोन नोंथांनि फरायसा जिउ BLTआव बोरैहाय नोंथाङा जइन जाखो आरो हारि थामोनथानि दावहायाव बोरै बारसोमखो आरो नोंथांनि सांसारिक जिबन बिनि सायाव जों सावरायग्रोनि नोंथाङा बुंदो नोंथांनि जिउनि बाथ्रा आगु समनि बाथ्रा आरो दासिमनि बाथ्रा ना बुंनो थाङोब्ला आंनि जिउ जारिमिना बारा मोजां नङा आं सासे खिथियक बिफानि अननायाव आं जिउ खांबोनो गोनां जादों बे समाव आं हयथ' बहुद खामानि मावदों हालेवदोंबो स्कुलाव थांदोंबो क्लास 5, 6, 7 सिम 9, 10 सिम कलेजसिम थांनायनि उनाव आबसुनि आन्दलना जरदारनिफ्राय जरदार जादों फाउन्डार जोंनि रबिराम ब्रह्म बिथांबो बिटिसिनि सुक्ति खालामनायाव दंमोन बिसि सुक्ति समाव दंमोन बिनि लास्ट मोमेन्टआव BLTआव आं फैनायनि उनावसो आङो BLTनि आन्दलननि गेजेरजों जों इन्टारिम काउन्सिल दानायनि उनावसो पलिटिकेलि बे चेन्जआ फैदों नङाबा आं पलिटिकेलि सासे EM जागोन बा बिटिसिनि मावफारि हाग्रामाजों थानो मोनगोन बिदि आं सानाखैमोन बे आरोखि खोथा जादों मा बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जिखिनि जोंनि मुंख्लं जानाय सुबुंफोरखौ अननाय थाबाय बिसोरनि अलखद समानाव जायफ्रा जिउ गोमानो गोनां जाबाय बिनि थाखाय आंहा मोनसे सिन्था गोनां थाबाय बेजों लोगोसे जायफ्रा BLT जानानै हाबनानै जादों फरायनाया साख्रि गैया बाख्रि गैया साख्रि मावनोबो बैसो गैया खायफा हयथ' उन्दै बैसो बे आरोखि जिबनाव नोंथाङा उन्दै समावहाय बहा माने फरायखो नोंथाङा बहा जोनोम जाखो बिनि बागैबो एसे बुंना लादो आंनि गामिया जाहैबाय दालखाता मिताराम बसुमतारी आफानि नामा धनिराम बसुमतारी बांगालि बसुमतारी आइनि नामा आङो 1969आव हयथ' जानुवारि मासाव जोनोम जादों आंनि बुजिनायाव हेडमास्टार LP स्कुलनि हेडमास्टारफ्रा हयथ' जोंनि जोनोम सानखौ बानायना होयो बेखायनो हयथ' 1969आव आं फैदों आरोखि बेनिफ्राय दालखाता LP स्कुलाव फरायदों बेनि उनाव LP स्कुल पास खालामनानै उनाव खप्तिमारि फैरागुरि ME स्कुलाव आं बेयाव हाबफैयो हाइ स्कुलबो दङ बेयावनो बेनि उनाव मोनसे दुखुनांथाव बाथ्रा क्लास 7 जेब्ला फरिखाखौ आं बेलेग स्कुलाव होफैनो गोनां जायो हाइ स्कुलखौ बेनि उनावसो हाइ स्कुलाव आं हाबफैनो हायो बर्नआव हाइ स्कुलाव हाबफैदों बेनि उनाव आंनि जिबना उदालगुरि हाई सेकेन्डारियाव एडमिसन मोनैनि उनाव आङो सनाइगाव हाई स्कुलाव थांनो गोनां जायो बेयावबो आङो 9 सिमल' फरायनानै खायजामाथियाव फैफिननो गोनां जायो बिनि उनावसो आं खायजामाथि हाई स्कुलाव मेट्रिक परिखा होनानै उदालगुरि कलेजाव एडमिसन लानाय जायो बिनि उनाव आं जि बुजिदों उदालगुरि हाई कलेजाव फरायनायनि जिबनाव आन्दलना जरदारनिफ्राय जरदार जायो बे समाव आङो परिखाखौ मोजाङै होनो मोनाखैब्लाबो आं टंलायाव हाई स्कुलाव थांदोंमोन कलेजाव थांनायनि उनावसो BLTनि बे प्रभाबा बेसे बारा फैदों बेनि उनाव इन्डिपेन्डेन्टनि जिखिनि एसे गावजों गाव मोनसे गाज्रि मोनलायनाय फैबाय आबसु अफिसाव बम होलायनाय जाबाय ग्रेनेड होलायनाय जाबाय आंबो दङमोन आं लाखिलि आं बासायनानै बारग'दों आरोखि नोंथाङा गिबि समाव दुलाराय बर' फरायसाफोरनि मावफारियामोन जि समावनाखि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरिमोन आरो रबिराम ब्रह्म बिथाङा गाहाय नेतामोन बे समावबो नोंथाङा बिथांमोनजों खामानि मावफानो खाबु मोनदोंमोन बे समाव नोंथांनि बिबाना मामोन आङो सेक्रेटारिमोन जयेन्ट डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आङो बे समाव डिभाइडिं सेक्रेटारि बिनि
उनाव डिभाइड जादों आन्चलिक आबसु हिसाबै जेनेबा बर्नआव माने आन्चलिक आबसु हिसाबै बेयाव आं फार्स्ट प्रेसिडेन्ट जाफैदों। नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारमोन हिसाबै आरो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माने गणतान्त्रिक संग्रामखौहाय प्रिफार खालामदोंमोन हिसाबै नोंथाङा माबोरैहाय बिएलटिआव आगान होखो? आङो जेब्ला आन्चलिक आबसुनि उनाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव आं फैनो गोनां जादों बे समाव एनडिपिनि थाखायनो आबसुजों दाङाबादि जादों। बेनि उनावहाय आङो टंलायाव डिस्ट्रिक्ट आबसुनि मोनसे अफिस खालामनो गोनां जादों। बेयाव थाहैनायनि उनावनो एनडिपिआ आक्रमण खालामदों। ओमफ्राय बेयाव फुलबजानि गेजेरजों जादोंब्लाबो आं सानो लास्ट ममेन्टआव एनडिपिआबो आबसुआबो जयेन्टलि डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामनायखौ जोंबो सापर्ट खालामदोंमोन। उफाय गैया बिटिसि सुक्तिनि उनाव एनडिपिजों एसे डिफारेन्सआव फैनाय जाबाय। बे आरो मोनसे कुइसन आंहा बेनो एनडिपिआ बेनि सायाव रिप्लाइ होनांगौ जे बर'जों बर' मानो बे समाव गावलायखो मानो गावखो बर' सुबुंनि मानसिफोरखौ मानो गावखो बिनि एन्सारखौ दिनैसिम रन्जन दैमारिया होनो हायाखै। नोंथाङाबो बिएलटिनि हम सेक्रेटारिमोन नोंथाङाबोथ' दिनै बुंनो हायाखै जे बिएलटिआ मानो एनडिपिखौ गावखो? ना एनडिपिखौ आं दिनैसिम सासेबो मानसि गावथारनो आं मोनाखै बा आं गावथारनायनि अर्डार होबोनो मोनाखै। आं हम सेक्रेटारिब्लाबो जिबनाव हयथ' सासेबो मानसि आं गावथारनाय मोनाखै आरोखि। गोबांथ' फेदेरेल किलिंसो जादोंमोन। आङो बे समाव आं बेयाव जड़ित आं गैया। बे माने समखौ नोंथाङा मा बुंनो नागिरो? बे समा ओरैबायदि आंनि जिबनाव गोबां एनडिपि केडार लोगो मोनदों। बिएलटि केडारफ्रा हमदों खिन्थु बिथांमोनखौ गावनायनि अर्डार बिदोंमोन खिन्थु आं बिथांमोनखौ गावाबासिनो कुइसन खालामनाय जादों। आच्चा नोङो एनडिपिआव मालानिफ्राय जयेन जाखो? नों बबाव ट्रेनिं लाखो? नोंनि थांखिया मा? खिन्थु मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बिनि एन्सारखौ एनडिपिआ रिप्लाइ होयोबा मोजां। जे एनडिपिआव हाबनायनि उनाव एनडिपिआ एनडिपिनि थांखिनि सोमोन्दै जेबो बुंनो रोङा खिथाया। दिनैसिमबो बे कुइसना गोसोआव थाबाय आरो बे नोंथांनि गोसोआव थानाय बाथ्रा जाबाय। आरो हम सेक्रेटारि बिएलटिनि हिसाबैहाय नोंथाङा माने बोरैहाय नर्मेलसि खालामनो हायो बेखौ नाजादोंमोन नोंथाङा। आरो फ्रायनो उन समाव हयथ' नर्मेल जादोंबो जेब्लानाखि नोंथांमोना माने बिटिसि सरकाराव दङ। बेनि उनावहाय बिएनसि जादोंमोन। बिएनसि जानायनि उनावहाय माने फेडारेल किलिंस एबा गावजों गावनि गेजेराव एना एनि बेफोरो जोबदों। बेयो माने जानायनि उनावहाय दिनैनि दिनाव गावजों गावनि गेजेर एनायनियाबो जोबनानै थांदों। दा दिनै बे समावहाय जों सावरायनो नागिरदों जे नोंथांनि पलिटिकेलाव आगान होनाय। दा बिनि सायावनो आं नोंथांनाव मोनसे खोथा सोंनो लागोन। बे जाहैदों जे नोंथाङा बिटिसिनि इएम हिसाबै खनथाम नोंथाङा बिबान रुजुनदों। इन्टारिम काउन्सिलाव खेबसे आरो इलेक्टेड बडि हिसाबै खेबनै 2 टार्म्स। बेखिनियाव नोंथांनि जाफुंसारनाय बिथांखिया मा मा? बुंनो थाङोब्ला डिपार्टमेन्टेलि एग्रिकालसार डिपार्टमेन्ट हिसाबै आंनाव एसे मेजरानो गोलैयो। जेनेबा हमना ला कल्ड स्टरेजफोरखौ आंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव बानायनाय जादों। लोगोसे बुंनो थाङोब्ला बाक्सा जिल्लायाव ककिलाबारि फार्म बे फार्माव जथेस्थ' आं खामानि मावनो हादों। बुंनो थाङोब्ला बिटिसि सिङाव थानाय खेथियक बिथांमोननो गोबां माइलि रानना होनो हानाय बेबस्था खालामनो हादों आरो बे ककिलाबारि फार्मनि जिखिनि 3600 बिगा बे हाखौ जथेस्थ' खेथियक खामानि बिथांमोननो माइ गायनो खाबु होनाय जादों आरो सार्टिफाइड सिड फाउन्डेसन सिड बानायनो हादों आरोखि। बेखौ मानिनांगोन आरोखि। बिनि अनगायै गोबां एग्रिकालसार बान्दो गोबां माने एग्रिकालसार खेथियकफोरनो माइलि रानना होनाय, ट्रेक्टर रानना होनाय, पावार टिलार रानना होनाय, स्प्रे मेचिन रानना होनाय बे बुस्थुआ जों फ्राय होनो हादों आरो। दा बे नोंथांनि इएम समावहाय नोंथांनि बिफानाव गोग्लैनाय बे बिथांखिफोरखौ नोंथाङा मावफुंनो हादों। आरो नोंथांनि बियाबनि जौगाखांनायनि बेलायाव जोंनि बियाबाव जौगानायनि बाथ्रायाथ' नंगौ जे बुंनो थाङोब्ला उदालगुरि लाइलांफारायाव कल्ड स्टरेज आं बानायदों। लास्टलि आंनि टार्म जोबनायनि सिगां जे फुड प्रसेसिं सेन्टार बानायनाय जादों। दाबो दङ, अपेनिं जाबाय।
लोगोसे कलिस्टसजों लोगोसे किबेके मोनसे लास्ट मोमेन्टआव आङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायनानै बेवहाय फाउन्डेसन खालामना दोननाय जादों। नोंथां मोनसे बिथांखिनि मुं बुं जाय बिथांखियानाखि धनस्रि हालामनि रायजो राजाया भटारफोरा नोंथांनो भट होगोन। ना बुंनो थाङोब्ला आङो इन्टारिम काउन्सिलनिफ्रायनो दिनैसिम जेननायनि उनावबाबो गोबां आं TLCCनि चेयारमेन जानानै खामानि मावबोदोंब्लाबो पाब्लिकफ्रा आंनि सायाव मोनसे बिसास दङ। आं रागा जोंनाय जाया बा सोरखौबा रायनाय जाया। खोथाया जादों मा BTC सुक्ति खालामनायनि उनाव जोंनि BPF दोलोआव थानाय मानसिफ्रा जिखिनि खामानि मावनांगौ बेखिनि खामानि मावनायाव फुल्लि कभारेसन होनांगौ। खिन्थु कारापसनखौ आंबो मोजां मोना बे आरो कारापसनखौ आंबो मोजां मोना। कारापसननि सायावनो आंखौ सिफ्रां मारिग्राबो BPFआव फैहांबाय। बे मोनसे दुखुनांथाव बाथ्रा। ओंखायनो BPF बिथांमोना जायफ्रा बिबानाव दङ बे बिबानाव थानाय बिथांमोना हयथ' गावखौ कारापसननिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां। मानो होनब्ला थांनाय टार्म्सआव आं जेननायनि खारना जोंनि BPFनि दोलोनि चरन बर' दानि MLA बिथाङाबो सासे आरोखि आरो जायफ्रा सानै साथामसो दंबावो बिथांमोना थैबाय आरोखि नामखौ बुङा थैना थांबाय बिथांमोना। ओंखायनो आं बुंनो मोना इसोरानो लांबाय आरोखि। थारमाने थांनाय 2015 मायथाइयाव जेननाया नोंथांनि दाय नङा नाथाय गुबुनफोरनिसो सिफ्रां मारिदों आरो सिफ्रां खालामदों। बिनि एक नाम्बारानो चरन बर'। दाख्लै इलेक्सनाव आं टिकेट मोनैनि खारना बेबो बिनि आखाइ दं। MLA चरन बर' खोथा नोंथां बुंनायदों बिथांनि खोथा। MLA चरन बर'आथ' गोबांथार बिथांखि मावफुंगासिनो दं गावनि हालाम हिसाबै। बिथाङा मावदों हादों होननानै गाव बुंना लायो खिन्थु रायजोफ्रासो बुंगोन मावनो हायाखै। आच्छा नोंथाङा टिकेट मोनैनि थाखायनो BPFखौ नागारबाय। ना टिकेट मोनैनि थाखाय नङा। टिकेट मोननायनि बाथ्रा कुइसन फैया। जोंनि गेजेरावबो कंग्रेस समाव जायफ्रा सिफां गेलेनायनि जाहोनावनो कंग्रेसआ जेननानै लास्ट समावनो BJP गभर्नमेन्टआ फैनो गोनां जादों। थिग बेबायदि BPFनि गेजेराव बिदि फैजानो आं बादोंमोन। आं बेखौसो हुसियारबानि खालामदों। हुसियारबानि हाग्रामा महलेरे बिनि सायाव साबधान जानाया मोजां। नोंथांनि हालामाव मा गोनांथार मावनांगौ दं होनना नोंथाङा सानो? आंनि लुबैनायाथ' रायजोफ्रा जायखौ लुबैदों जेरै हमना ला खेथियक बिथांमोना मोजाङैनो खामानि मावनो मोननायनि मोनसे स्कपखौ मोननांगौ। थांनाय टार्म्सआव जेननायनि उनाव जोंनि एग्रिकालचार डिपार्टमेन्ट EM बिथां अनसुमै बिथाङा जिखिनि खामानि मावदों बे साफिसियेन्ट नङाब्लाबो एग्रिकालचार बान्दोफोरखौ होफिननांगौ आरो हायोबा पाब्लिकफोरनो जे फिसा फार्मारफोरनो एग्रिकालचार आइटेम्सआव खेथि मावना जानो थाखाय 1 लाख 1.5 लाख थाखाबाबो होनांगौ। बेखौ माने लेन्ड हल्डिंखौ नोजोर लानानै खेथि खालामनो हाग्रा मानसिफोरनो होनांगौ आरोखि। दाथ' नोंथाङानो एग्रिकालचारनि मन्थ्रिमोन EMमोन नोंथाङानो बे खामानि मावबोनो हायोमोन नोंथाङाथ' मावाखै। आं बेखौ मावबोदों जे एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव थानाय समाव जे फिसा फार्मारफोरनो 1 लाख 1.5 लाख 2 लाख प्राय मिनिमाम मोनसे इयाराव आंनि आन्दाजाव 2.5 कोटिनि बारा आं स्किम होबोदों हर्टिकालचार स्किम आरो साफिसियेन्ट मानसिफ्रा मोजांबो मोनदोंमोन आरोखि। दा नोंथाङा EIDFनि जानानै भट दालायनो ओंखारबाय बेथ' बयनिबो थाखाय आसुरित जाबाय जे माब्लाबाबो नोंथाङा आजमल दैदेननाय माने बड'लेण्ड आजमल दैदेननाय EIDFआव हाबगोन बेखौ रावबो सानफेराखैमोन। बेथ' बोरै जानो हाखो? थेंक इउ सोंनायनि थाखाय। नंगौ जोंनि आजमल साहाबनि दैदेननायाव आरो आंनि मिथिनायाव कंग्रेसआबो आजमलजोंनो जयेन्टलि 2021आव आसाम एसेम्ब्लियाव इलेक्सन गेलेनायनि जिखिनि खाबुखौ होनो नागिरदों। लोगोसे आजमल साहाबखौ आं धन्यबाद होदों। मानो होनब्ला जुदि आंनो मिताराम बसुमतारीनो जुदि टिकेट होआमोनब्ला हयथ' BPFआव थायोब्ला हयथ' आं जेननायनि चान्स दंमोन। हयथ' इसोरा आंखौ अननानै अनदों हयथ' आंखौ दुआ खालामदों आरोखि। आच्छा दुआ खालामदों माने अनदों आरो। आच्छा नोंथां मोजां मुस्लिम मोजां बुंनो रोंदों। आच्छा नोंथांनि एसेसमेन्ट माब्रै नोंथां देरनो हागौ? आंनि एसेसमेन्टआ जाहैबाय गमामायैनो दानि BTC इलेक्सनाव जोंनि एसेसमेन्ट दङ जे जोंनि बर' भटनि बारा
मुस्लिम भटआ जथेस्थ दं जेरै एक सिटियाय बिसोर थायो बेयाव 90% भटआनो हयथ' फल जायो हयथ' आङो 19,000 भटखौनो मुस्लिम भटखौ मोनगोन आरो बेनि अनगायै गोबां राजबंसि दङ नेपालि दङ आरो नेपालिफोरनि एगेन्स्टआव एनडिपि होननाय संगठना अनेक समाव गावथारजादों बिथांमोना दुखु दङ बिथांमोनाबो हयथ' आंनि आन्दाजाव 87 ना 89 बे मोनसे मा समाव एनडिपिनि आखायाव थैनो गोनां जादों आदिबासि आरो नेपालि जनगोष्ठीया नोंथाङा बेसेबां भटआव देरहागोन आंथ' बिटिसिनि 40टा समस्तिनि गेजेराव हाइस्ट भट आं मोनगोन आरोखि बे खेबाव हाइस्ट सेकेन्ड कन्टेस्टार जागोन सेकेन्ड कन्टेस्टार आं बुंनो हाथ'ला आंनि आन्दाजाव 39 भटसो आं मोन 1000 दा बाथ्राया जादों ओरैहाय जे बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय लोब लोब इउपिपिएलखौ सापर्ट होनो ओंखारगोन रायजो राजाफ्रा आरो बेराफारसे माने बिपिएफआबो बिराद मोजां हल दङ नोंथाङानो 2 टाइम्स बेवहाय इलेक्सन देरहादोंमोन दा बे हिसाबैहाय नोंथाङा माने दालायनो ओंखारनाया मिनिंलेस आरो बेराफारसे मोनसे खोथा थांनाय खेबाव एआइडिएफनिफ्रायनो बे बियाबाव देरहानाय जादोंमोन सिंगल इउडिएफ एलबार्ट नार्जारी बिथाङा देरहादोंमोन बे खेबाव एलबार्ट नार्जारी बिथाङा बे कन्टेस्टआव फैनो एसे टिकेट मोनाखिसै दा बे हिसाबै एलबार्ट नार्जारीनि फलोवार्सफोर जिनोखि नोंथाङा बुंदों मुस्लिम भटआ बेवहाय 20,500निबो बारा दा बिनि गोबांथार भटआ एलबार्टजों दंफायो बा एलबार्टआ जायखौ सापर्ट खालामगोन जायनि थाखाय बिथाङा प्रेफार खालामो बेजों थांनो हागौ होमबा नोंथाङा बोरै आसा खालामो जे नोंथांनि 19,000 भटआ नोंथांनाव फैगोन ना जोंनि रबार्ट नार्जारिया फुल खालामदों बिथाङा बिटिसिनि एमसिएलए जानानै जिखिनि खामानि मावनांगौ बिदि मावनो हायाखै मानो होनबा बेबो गभर्नमेन्टजों थाफानानै खामानि मावनो हायाखै बे समाव बिपिएफनि एगेन्स्टआव दंमोन दा ओंखायनो जायफ्रा इउडिएफनि कर्मिफोर बिथांमोना आंजों रायज्लायदों आरो आंखौ वेलकाम खालामदों हाब नों फैबाय हामबाय आवगोलनि रबार्ट नार्जारी बायदि जायाथ' बे कुइसना आंखौबो खालामदोंमोन आं खालामा आं रबार्ट नार्जारी बायदि नङा मानो होनब्ला ससियेलि आङो समाजजों थानानै आं खामानि मावग्रा मानसि आं बिदि सिंगोल बिदि मावग्रा मानसि नङा 2 नम्बरि आं नङा बिसोर बिसास खालामदों ओमफ्राय मोजां खोथा जाहैबाय मा सिनियर मस्ट कंग्रेस लिडार बिथांमोना वेलकाम खालामदों इभिन बिजेपि केन्डिडेट दंब्लाबो बिजेपिनि 100 जननि बांसिन लिडारा सिनियर मस्टआ ओंखारनानै गावसिनि फेमिलिफोरखौ लानानै आरोबाव बिजेपिनि मानसिफ्रा जोंजों इउडिएफआव जइन जाफैदों आरोखि नोंथाङा गोबाव सम हाग्रामा महिलारिजों क्ल'सआव दंमोन हथात करे नोंथाङा ओंखारबोबाय नोंथाङा दिनै समावहाय हाग्रामा महिलारिनि गोसो सिंनि बाथ्राखौ मा मिथिगौ ना हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट दायानो हाया बेखौ आंबो मिथियो खिन्थु जोंखौ लादेरनानै आरो इउपिपिएलआबो जोंखौ लादेरनानैसो गभर्नमेन्ट दानांगोन मानो होनब्ला जोंनि 8था आरो कंग्रेसनि 12थानि गेजेराव आंनि आन्दाजाव खमाव 9थासो एमसिएलए जों मोनगोन आरो 9था एमसिएलएखौ नङाब्ला हाग्रामा सरकार दानो हानाय नङा आरो प्रमद बर'आबो गभर्नमेन्ट दानो हानाय नङा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि सोर सासेखौ नोंथाङा साबसिन मोनो दाथ' बुंनो थाङोब्ला देरहानायनि उनाव जाय गभर्नमेन्ट दायो बेजोंसो आं थांगोन आरो ना आं बेखौ बुङाखै जे आं होनदों हाग्रामा महिलारिनि आइडिय'लजि आरो प्रमद बर'नि आइडिय'लजि इउपिपिएलनि आइडिय'लजि बिपिएफनि आइडिय'लजि व्हाट इज द डिफारेन्स डिफारेन्सआ एसे दङ मानो होनब्ला आन्दलनकारिया हाग्रामायाबो आरो प्रमद बर'आबो खोथा जादों मा बिटिआर सुक्ति खालामनाया एनडिपिखौ लानानै माबाया प्रमद बर'आ एसे मिसगाइड खालामदों बिनि थाखाय जोंनि बिपिएफ कर्मि थाग्राफ्रा आरो आंबो दुखु मोननाय दं आरोखि मानो होनब्ला बड'लेण्ड आन्दलननि नामाव जायफ्रा आसामनि जेसेबां गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा कुइसन खालामदों जे प्रमद बर'आ हारसिङै बिटिआरखौ सुक्ति खालामनो एनडिपिनि केडारफोरखौ मिसगाइड खालामनाया भुल जादों होनना बुंदों आरोखि दा बेयाव आंबो दुखु मोनदों जे नामावसो बिटिआर सुक्ति गस्ला सोलायनाय बायदि जेरै कट गैयामोन दिनै कट गानबाय दा बेबायदि सेन्सआव जुदि बिटिआरखौ लायोब्ला खिन्थु गोरोन्थि जागोन मानो होनब्ला बिटिआर सुक्तिजों लोगोसे जायफ्रा दुखु मोनदोंब्लाबो एनडिपिआ बिथांमोना मोनसे मेसेजखौ पास खालामनाया मोजां जे एनडिपि केडार बिथांमोनाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाब्लाबो बिटिआरानो बड'लेण्ड सेपारेट स्टेट बायदि खोथा बुंनाङा बे बिटिसिसो
BTCनि सिमायाबो एखे आरो BTCनि सिमाखौनो लानानै BTRल' जादों बेखौ स्पष्ट खालामना लानाया मोजां प्रमद बर'आ बेनो आंनि रिकुवेस्ट आरो बिसायख'थियाव नोंथाङा देरहाबोनायनि उनावहाय इउपिपिएलखौ सापर्ट खालामगोन ना बिपिएफखौ सापर्ट खालामगोन बेयो खिन्थु स्पष्ट जायाखै खालामगोन आं हाग्रामाखौ खालामगोन हाग्रामा महिलारिखौ सिपखौ हाग्रामा महिलारिनि बिपिएफआव नोंथाङा टिकेटखौनो मोनाखै टिकेट मोननैजों खोथा गैला आजमल साहाबा मोनसे डिसिसन होदों जे जाय गभर्नमेन्ट दागोन बेजोंनो थांनांगोन आरो बिनिफ्राय पारमिसन लानांगोन बे आजमल साहाबानो डिसिसन होगोन आरो दिनैनि दिनावहाय रायजोपाला बड'लेण्डखौ गावनि आखायाव लांदों बे बिथिङाव जोंनि गेजेराव खौसेथि गैलायलाया बिपिएफ आरो इउपिपिएल मोननै मिरुआव थानानैहाय गावबा गावनि बानबुंथिखौ होदों बिपिएफआ रायजोपाल सासनखौ लुबैयाखै इउपिपिएलआ रायजोपाल सासनखौ बरायदों नोंथाङा मा बुंनो नागिरदों आंनि आन्दाजाव बिटिसि गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव दाख्लै जे सारा प्रिथिबियावनो जे कर'ना बेमार जानायनि सायाव जिखिनि मानसिफोर थैलायनाय मोनसे बुहुमावनो जादों बेखौ नोजोर लानानै साधारन मोनसे बिटिसि ओनसोलावबो एसे एनै बेमार जादोंब्लाबो दिनैसिम बिटिसि सिङाव थैथ'नाय गैयामोन आं मैया दाख्लैसो खोनादों जे आर्मि सिआरपि मावनाय बिथांमोना सानै साथामसोनि बारा थैफानायखौ आसामनिफ्राय आं खबर मोनदों आरो आसामाव दा आंनि मिथिनायाव खमावनो आसामाव टेस्टना सफिसियेन्ट जाबाय इन्डियाआव फ्राय 1000नि बारबाय आंनि मिथिनायाव निउस मिडिया बुंनाय मथेब्ला बे बिथिङाव रायजोपाल सासन जादों जानाया मोजां जादों रायजोपाल सासन जानाया मोजां जादों मानो होनब्ला अफिसियेलि सिस्टेमा मोनसे मोजाङै थांगोन आरो थाबैनो बिटिसि इलेक्सना हयथ' कर'ना बेमारा जुदि एसे कन्ट्रल जायोब्ला हयथ' इलेक्सना जागोन आरो नोंथांनि गोजोननाय होदों नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव देरहाबोनानै नोंथाङा आगुनि पद मर्यादाखौ मोनफिनथों आरो नोंथांनि हालामनि जौगाखांनाय लोगोसेनो बड'लेण्डनि जौगाखांनायखौ लाबोथों जों बेखौ मिजिं खालामगोन आरो नोंथांनि इयुनजों हास्थायगोन लोगोसेनो नोंथांनि जेनाखि पलिटिकेल पार्टि ENGKHONG बेखौ जोङो बयबो मिन्थिबाय थादों जे बा बयबो बानबुंथियो जे बेयो कमिउनेल मोनसे पलिटिकेल पार्टि बेखौ नोंथाङा दिनै बे आफादाव हाबनानै बे गौथुमाव हाबफैनानै फोरमायनो नागिरदों जे माने ENGKHONG दोलोआ मोनसे कमिउनेल पार्टि नङा आरो बेवहाय बयनिबो थाखाय दरजा बेयाव गेंना दङ बेखौ नोंथाङा माने फोरमान होनो नागिरदों बे बेलायाव नोंथांनि बानबुंथि नंगौ जोंनि आजमल साहाबा जिखिनि मोनसे बर' समाज सेर सेर जोंखौ लाफानानै जिखिनि EUTF हिसाबै पलिटिकेलि जिखिनि रायजोफोरनो जिखिनि मोनसे मेसेज होदों बे नंखायथाय नङा बेखौ जोङो मानिनांगोन मानो होनब्ला मिशन मोनसे दङ बे मिशना जाहैबाय 2021 सनाव एसेम्बलि इलेक्सन बेयाव कंग्रेस आरो EUTF एलायन्स जानानै हयथ' आसामखौ सालायनायनि मोनसे खाबु लादों आरो थेंक इउ